खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ टेट पास जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसननांगौ बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे हान्जाया बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि अफिसाव मोनसे जर'खा सावरायलायनाय जायो। लोगोसे बेयाव गांसे गोसोखांलाय बिलाइ गथायनानै माखासे मोनद' दाबि जेरै टेट पास जानानै थानायफोरखौ थाबैनो थिसनथाइ होनांगौ, बर' रावखौ बिटिआरआव आबुङै अफिसियेल महरै बाहायनांगौ, थाबैनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ सुफुंनांगौ, मुंख्लं नखरफोरनो थाबैनो अनसुंथाइ होनांगौ, बिटिआरनि गोरोबथानि दफायाव थानाय फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ। बेफोर दाबिखौनो लानानै सावरायज्लायनाय जायो। मख'जाथावदि बे सावरायनायाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासै अफिसारफोर आरो बिटिआरनि चिफनि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेरलाव के खार्जि नार्जारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गोबां बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जों सिआइटिखौ फोथाया, सिबिआइसो जानो नांगौ बे बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जइन्ट सेक्रेटारि कासम बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो जानानै थांनाय केनाराम बसुमतारी होननानै डिम्बेश्वर मुसाहारिखौ एनकाउन्टार खालामनाय डिम्बेश्वर मुसाहारिनि न'खराव थांनानै बिथां कासम बसुमतारीया खौरां लाहैनाय जायो। जेराव खौरां लाहैनायाव बिथां कासम बसुमतारीया खौरां बिजोङाव बुंदों दि आसाम पुलिसआ गासै बिटिसिआवनो सासे नङा सासे नंखाय एनकाउन्टारनि मुङाव गावथारनायखौ बन्द' खालामनांगौ आरो 2017 निफ्राय डिम्बेश्वर मुसाहारिसिम बिटिसिआव जेसेबां नंखाय एनकाउन्टार जादों गासैखौ सिबिआइ इनकुवेरि खालामनांगौ आरो बिथाङा बुंबावदों दि जों सिआइडिखौ फोथाया, सिबिआइसो जानो नांगौ होननाबो दाबि खालामबावो। धोनस्रियाव बिपिएफनि आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। जों बयबो मिथिगौ बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बे हाबाफारिखौ आथिंजों हानजा सुरनानै दैदेनगासिनो दं। बेबायदिनो मैयाबो धोनस्रि बियाबाव गोबां दोलोनि मावथिफोरखौ लानानै हानजा सुरनाय जायो। मख'जाथावदि बे हानजा सुरनायाव हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लानानै बुङो दि बिटिसिआव गोजोन, खौसेथि आरो जौगानांगौनि थाखायनो बे हाबाफारिखौ लादों आरो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ उदालगुरि आरो क'क्राझाराव मोन्नैबो बियाबावनो गाव हारसिङैनो गेलेगोन होननानैबो बुंथिना होबावो। सोंथि बिलाइ लिक खालामग्रा साथाम दायनिगिरिफोरखौ दायो सिआइडिआ आवथायाव सानथामनि थाखाय लानाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला 13 मार्चआव जानो गोनां मेट्रिक आनजादनि बिगियान आनजादखौ लिक खालामनायनि थाखाय नायबिजिरनो सिआइडिखौ बिबान होनाय जादोंमोन। बेबायदिनो मैया सिजेएम कर्टआ सानथामनि थाखाय साथाम बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ सिआइडिनि आवथासिम सानथामनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला बे सोंथि बिलाइ लिक जानायखौ लोब्बा लाखिनानै दायो पुलिसआ गासै आसाम नाङैनो बायदि बायदि जायगायाव नायबिजिरना सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिबावनाय जादों। चिराङाव अमा फिसिनाय फोरोंथाय होनाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखाल प्रमद बर' दैदेननाय सरकारा जौगानायनि थाखाय आबादारिफोरखौनो नोजोर होदों। लोगोसे गोबां समावनो आबादारिफोरखौनो थांखिना बायदि हाबाफारिफोर लादों आरो बायदि गाव सुंथानो थाखाय बायदि अनसुंथाइफोर होबाय थानाय जादों। मख'जाथावदि बेबायदिनो दानि बिटिआर सरकारा बड'लेण्ड पिग मिशन लानानै गोबां अमा फिसाफोर रानबाय थानाय बायदिनो मिथिनाय बायदिब्ला बेखौ नोजोर बोनानैनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार बियाबाव अमा फिसिनायनि फोरोंथाय होनाय जादों। जेराव बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव खुख्रिजों सासे
फिथाइ सामथाइ फाननानै जाग्रा फालांगिखौ गाज्रियै गाग्लोबदों। मिथिनाय बायदिब्ला मैया मोनाबिलि 9 बाजिसोआव गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं बुरिबाथाम गामिनि आली आजगर मुंनि सासे फालांगिरिखौ खुख्रिजों सुनानै गाज्रियै जोखोम खालामदों। मख'जाथावदि जोखोम जानाय सुबुंखौ गिबियाव गसाइगाव आर.एन.बी. सिभिल हस्पिटालाव थिसनदोंमोनब्लाबो गोब्राबथार जोखोम जानायनि थाखाय आरो गाहामसिन फाहामथायनि थाखाय बङाइगावसिम लांनो थियारि खालामनाय समावनो रुंसारि जायो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै एबिएमसुआ गसाइगाव पुलिसखौ गोख्रोङै खावलायनाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।